जों दिनै थांनाय जिथु बिटिसि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जेरैबायदि बुंदों, रायजो राजानि खाथियाव जेरैबायदि थांनानै खोथा बुंदोंमोन, बेखौ दिनै जोङो माने खोथा बुंनाय बादि जों दिनै मावफुंनो थांगासिनो दं। बिटिसिया दिनै गभर्नमेन्ट जानाया, बिपिएफ गभर्नमेन्ट जानाया माथ्र मास मोनब्रैल' जादों। थेवब्लाबो जों दिनैहाय बे मास 4 टाइमावनो मोनबा गेरेन्टि, जेरैहाय हानि पाट्टा, साख्रि बाख्रि गैयै माखासे सेंग्रा सिख्लाफोरनो माने IBS, आरो बैसोगोराफोरनि थाखाय माखासे अनसुंथाइ, आरो माखासे बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय माखासे अनसुंथाइ, बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै जों दिनै गयबारि ब्लकनि सिङाव जों बेखौ मावफुंनाय जादों। जों हानि फाट्टा होबाय, बिनि उनावहाय जोङो महिलाफोरनि, आइजोफोरनि माखासे सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननोबो दिनैहाय जों होबाय। माखासे बिखलंग बेंगुराफोर बिसोरनोबो दिनै होनाय जाबाय, आरो माखासे साख्रि बाख्रि गैयै सेंग्रा सिख्लाफोरनोबो जों दिनैहाय होनाय जाबाय, आरो बेबायदिनो जों होलांबाय थागोन। गयबारि ब्लक हिसाबै जोङो गासैहाय 4,500नि बारा दिनैहाय जोङो प्रदान खालामनाय जादों। माखासेखौ जों दिनै मात्र इन'ग्रेसन खालामदों, आरो गाबोननिफ्राय कन्टिनिउवासलि जोङो होलांबाय थासिगोन। आङो बिथांमोनखौ बेखौनो बुंनो नाजादों दि जिहेथु बेवहाय जों बिटिसि सरकारा बिथांमोननो माखासे अनसुंथाइ होबाय, जाहाथे बिथांमोना बे अनसुंथाइ, बे रांखौ मोजां खामानियाव बाहायो, गावखौ सुंथानायनि जिखुनु खामानियाव, बेफार बानिज्यआव बाहायो। बेखौनो आङो बे बेनिफिसारि बिथांमोनखौ आं खावलायहरो।